danger जायगा. Hey friends, welcome to my another vlog. नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायनाय थाबाय आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ लोगोफोर. बिराद डेन्जार माने इभिनिं टाइमाव लाबाय आरो ना हेपि रिपाब्लिक डे गासिबो नायनो हागोन आरो ना गाइसमोन. दिनै माने आङो भिडिअखौ एसेबां खास भिडिअ नङा, ओरैनो रिपाब्लिक डे नि नामाव एसे ओरैनो सर्ट क्लिप्स लाबोबाय आरो ना. मा होनगोन बेखौ इभिनिं टाइमाव दायो माने इभिनिं टाइम बे जायगायाव माने बहुत मानसिफोर पार्टि जानो फैयो आरो ना. बयबो खोनाखाबाय जानांगौ सोरगोपुरि बेखौ दैमारा होनो आरो ना. बेयावनो ओरैबायदि मानसिफोर जाफैयो. ओरै सिगांथिं माने आं थांगासिनो दायो, नोंथांमोननो देखायगोन आङो. ओरैबायदि जायगा इन्टारेस्टिं नायनो हागोन आरो ना लोगोफोर. थांगासिनो आङो दायो नै. बिराद डेन्जार हाजोथिं नै हाग्रा गोनजा आरो ना, हाग्रा हाजो इथिं ओरैबायदि गोजौ हाजो माने नै ओइखिनियाव गामि दङमोन देखायबोआसै आङो नोंसोरनो. ओरै नायलांबाय थानो हागोन लोगोफोर. अरुणाचल प्लेस आरो ना गाइसमोन. बेयाव दाख्लै बावैसो माने मा होनगोन बेखौ बिसोरनि अरुणाचलनि बार्ड फेस्टिभेल होनना बुंनाय मोनसे माबा जादोंमोन आरो ना, फेस्टिभेल जादोंमोन. बेयावनो फैनाय जायासै आङो. ओरै सभाबो दंमोन, सभायाव थांबाय आङो. ओमफ्राय बेयाव फैनाय जायासै आरो ना. बेयाव बार्ड फेस्टिभेल होननाय मोनसे जादोंमोन. बेयावनो जायगाया खाथि मोनबाय आङो. चेक इट आउट गाइस. नै बेयावनोमोन आरो ना बार्ड फेस्टिभेल होननाय मोनसे फेस्टिभेल जादोंमोन आरो बेयावनो. नै माबाफोरबो दंलायबावो नै बानायनायफोर ओरैनो औवाजों डिजाइनिं एसे डिजाइन खालामनायफ्रा जोबाखै आरो हाद्रि दुफु दुफु नै बेयावनो जादोंमोन आरो ना. खना जायगा एकदमबारे बांसिनानो मिन्थियाखै खोमा बेयाव बिदि फेस्टिभेल खुंलायदों होननानै. माने प्लेन एरिया नालाय, हाजो इथिं हाजो, ओमफ्राय बेयाव प्लेन एरिया बेयावनो खुंदोंमोन आरो नै बेबायदि डिजाइन बानायदोंमोन. ओमफ्रायथ' बाद बाखि मारै मा बानायदोंमोन मारै जादोंमोन बेखौथ' मिथिला. नै जास्ट द प्लेस जायगाखौ बेयावनोमोन आरो ना बार्ड फेस्टिभेल होननाय बिसोरनि अरुणाचल प्रदेशनि मानसिफोर खुंदोंमोन आरो बेयाव. बिनिफ्रायथ' आरो थांबावनांगोन एकदमबारे बेसेबा गोजानाव थांबावनांगोन माने बिसोर जे जायगायाव मा होनगोन बेखौ पार्टि जायो बेयाव थांबावनांगौ दङ आरो ना. दा गोजानै थांबावनांगौ. थांना थांला जादों आङो. बेबायदिथिं माबा माबि लगायना दोनदों फ्लेक्स बायदिसिना माबा मोनसे थागोन बेयाव. लेट्स चेक इट आउट गाइस. नायहैनि आरो ना. हनै इथिं फ्लेक्स लगायना दोनदों आरो ना, नायहैनि प्लेन एरिया. अ माय गड, माने बेयावबो बेयाव माबा मोनसे थागोन, माबा मोनसे प्रग्राम थागोन बेयावबो. ओमफ्राय बाद बाखि नै बिथिं जादों माने बिथिं नै ओरैबायदि मोजां प्लेन खालामना दोनदों आरो ना, जायगाखौ साफा खालामजोबना दोनदों बेयाव. आं सानदों इमान फिसा एरियायाव जादोंना, अरुणाचलनि मानसिफोराथ' खम नङा, थाखानि मानसिना एसेबां फिसा जायगायावथ' बिसोर खुंनाय नङा. नै बेयाव आरो ना मेन आन्दाजाव बैथिं मानसिफोरबो दंफैयो. नै बेयावसो खुंदों आरो ना. नै जायगाया इट्स लाइक देट. नायनो हागोन फ्रेन्ड्स. नै बेबायदि आरो ना, ओरैबायदि नै बेयाव आन्दाजाव हटेल बानायदोंमोन बायदि मोनदों आं. नै हटेल, बेयाव जिरायदो बिदि आराम बरिया मजा नै बिदि आरो ना. ओमफ्राय नै बेयावबो नै मोनसे बिथिंथ' नै बिराद मोजां जादोंमोन बायदि मोनदां, माने इन्टारेस्टिं आरो ना. माने हाग्रा गोनजासोमोन, साफा खालामनानै बानायदों आरो ना. नै बिथिंबो हटेल बायदि मोनदां. नै ओरै दै थांलायना दलं दोंलायबावोसो नै ओरैबायदि माने वा. नै गाजा डिजाइनिं बिथिं दालां होना इयाव न' दङ. नै इयाव दिन्दौला दंलायबावोसो हनै. लेट्स प्ले इट गाइस मान, चेक इट आउट. दिन्दौला गेलेनो आरो ना नै वा, दिरुंनि बावसोलै. लेट्स चेक इट गाइस. ओइ दैयावल' गलांनाङा. ओइ बापरे इन्टारेस्टिं यार. नै दैयाव गलांबाथाय सेस थब जलदा थांबाथाय गैला आरो ना. नै दिरुंसो माबासोबाव नै
ओरैबायदि माबा सोमावदों आरो ना नै औवानि होलायनाय बिराद इन्टारेस्टिं बरिया लेट्स गो बेक रावबो गैया आरोना सुनसान जायगा मोनाहां जाबाय थांनोसै ओंखारलांसै ओइथिंबो माने बैदि इथिं बनायनाय बायदिनो इथिंबो माबा होदों आरो ना जिरायग्रा दङ जानाय हटेल जायगाफोर बानायदों बायदि मोनदां एट दा स्पट माने जाबाय थानाय टाइमाव फैनायमोनबा एसे इन्टारेस्टिं मोनसिनगौमोन खोमादां आरो ना लोगोफोर दायो फैनायबोथ' जायासै ने दा ओरैनो जायगाखौ आन्था नायदिंनो फैबाय आरो ना आङो इन्टारेस्टिं मोजाङानो नुयो नै इदि फ्लेक्स होनायखौ बिसोरनिखौ बिराद डिजाइनिं नुयो आरो ना कालार्सआ माने बेलेग कालार्स जायो नालाय बिराद बरिया नुयो आरो नै गेटनि डिजाइनाबो नुवाखै औवानि बिराद बरिया बानायबावदोंसो नुवाखै नै बिबार बायदि डेन्जारलै मोजाङानो जादोंमोन माने नायनानै बिराद इन्टारेस्ट नांदों आरो ना जुदि एट दा स्पट टाइम जाबाय थानाय टाइमाव फैनायमोनबा बिराद इन्टारेस्ट जागौमोन लोगोफोर दा फैनायथ' जायासै माबायदि जाखो माबायदि जायासै बेखौथ' मिथियासै खिन्थु जायगाखौ नायनानै इन्टारेस्टिं नांदों आरो ना हिल एरिया इदि मा होनगोन बेखौ नेचारेल प्लेस इदि जायगाफोरखौ इन्टारेस्टिं नांखायो नङा होनबा बांसिन बेबायदि जायगायाव नेचारेल प्लेसाव ओरैबायदि फ्रेशबो मोनो माने गावखौनो गाव थानोबो इन्टारेस्टिं नांखायो जेरैबाबो बेनिफ्रायथ' ओरै पिकनिक जाग्रा जायगा पिकनिक स्पट मा होनगोन बेखौ सोरगोपुरि दयमारा ओरै थांनाय जागोन ना जाला बुंनो हाला आरो ना आङो फन खालामना नायग्रोनोसै माने मानसिफोरसो लांनो फैदों नालाय आङो गारिजों फन खालामना नायग्रोनोसै आरो फ्रेन्ड्स बिनिफ्राय आङो थांला आरो ना बिनिफ्राय थांला मानो होनोबा आं जायखौ लांनो फैदोंमोन मानसिफोर बिसोरो फैबाय आरो ना ओरै ओंखारलांबाय बिनिफ्राय थांला आङो बहा गसंना दङ आङो नुदों नै अन्थाइ ओरैबायदि गिदिर ना नै बरिया बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर माने थांथ'ला आङो गोजौथिं ओरै जायगायाव जादोंमोन पार्टि जाग्रा बेयाव आङो थांनो सानदोंमोन नाथाय थांला आरो ना बेखिनियावनो दोनथ'नोसै नै बे अन्थाइ ओरैबायदि बरिया नै जिरायजानाय स्लिम लायबावसो नै स' फ्रेन्ड्स बाय बाय बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर एसे आंबो गोसोआव मटिभेट मोननाय बायदि माने नोंथांमोना एसे सापर्ट खालामना होदो स' बाय बाय बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो ना लोगोफोर थांनोसै जे लामाथिं हाबदोंमोन बे लामाथिंनो ओंखारलांफिनसै आरो ना बाय बाय टाटा